जोंहा नै मागोनि 1 तारिखनि दिनैहाय फुजा होनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोननो एसे सेयार खालामलांनि जा फिसालाया इनि मालाय बिफाजों जनानै आरामसे मन्दिराव एसे देखायलांनि र' कारपेटाव जनानै दङ नै फिसालाया जोंहा ओमफ्राय बाबा बाबा बा मालाय एसे नमन फैदोलै इंगा बाबा नमन न बाय नै नमन नो नमन नम नम र जोंहा फारथ'आ देबारो गाहायाव बाथौआव खुलुमनो फैदों गोजौआव खुलुमखांबाय इयाव सनसार जायो आबैजो मालाय फारथ'आ नम' नम'नो फैदोंहाय इसोरसो फोजोंफैदोंमोन नम' नम' बा मालायसो फारथ'आनो दायो Ini sakit ya, bener. Nih, Boria. Matram ke? Tanghai kecil. Nih, badam halai Boria zabai ya. Kisiri. Mewah naik. Nih, songraya. Sabzi. फिथा माखायानो जा मागोनि जाबनानै जाना खावसेजोब्बाय पार्टि जरा सिङाव दङ एन्थाब नालेंखरनि जाग्राबो गैया हासुगोनि बबा दोनबाय जानायनि दावराव जाम्बा जायो जाम्बा फिसालाया गाबबायहाय जोंहा नै बिमाया भिडिअ बानायबाय थानायावनो माथो होनबावनो बाबा
बिफाजो बाम जालायबाय उन्दुदोंमोन ओमफ्राय उन्थिनानै जाबोदो ओइ सना दोननांला हारसिं